बिसोरखौ सोरनावबा एमाव खामला देनानै जौ संनानै फायखारिनो हैबाय बायनानै आङो दाउ बा नोंस्राल' न'खर खुंदों नामा हा न'खर संसार जादों नामा बे संसाराव हा आदा मैदोम नानिखा गोनां मोखांखौ लानानै रिल्स बानायनो थांसैलाय खनजिथाया नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय गरला बुजा गाबोन भिडिअ बानायनानै बखिलायदोलाय आंहा बिदिनो रिल्स बानायगोन आं नोंजों एलबाम गाया समायना बिबार हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आं गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर जोंहा नै खनजिथाया माबा गाबला बायलायबायलै बोरै जाखो एकदम मा जालांखो गावसोरनो नांलायबाय गावसोरनो खमलायबाय दिनैनि दिनाव जोंहा जेम्स ब्रादारा मैयाहाय मोनसे भिडिअ होनाय लोगो लोगो दिनै माबा बयजोंबो मिलायना थानो ओंखारदोंनो माबा रिल्स बानायनो माबा संसार जानायनि माबा फाइनान्सियेल प्रब्लेमनो मा जालायखो अब्ला नोंथांमोना बिथांनि बुंनायखौनो खोनासंनानै लाग्रो दसे नङा होमबा खुलुमबाय अन्नानैहाय आंनि WhatsApp मेसेन्जारावहाय बेफोरबायदि भिडिअखौ दाहरसै जाय नुदों नायनानै सिरि थादों आं जेबो बुंला आं जेनबाय आङो हौवाजोंबो आं नांलायला आङो जेनबाय आंनि गथ' सानैया आंनि फिसा सानैया आं जेखौ जायो बेखौ जागोन आं बानलुजों जाबा बानलुजों जागोन आं संख्रिजों जाबा संख्रिजों जागोन बेवहाय रावबो खर' सानांगौ दरखार गैया आङो गोदोनिफ्रायनो जाहोबोदों आङो गोदो ससियेल मिडियायाव ओंखारनो रोङै समावबो आङो खस्थ' मस्थ' बिसोरखौ सोरनावबा एमाव खामला देनानै जौ संनानै फायखारिनो हैबाय बायनानै आङो दाउ अमा फिसिनानै आङो फिसिबोखादों उन्दैफोरखौ उन्दै समावबो दिनै आं ससियेल मिडियायाव ओंखारनो रोंबाय हिसाबै आङो थाइसे थाइनै फैसा खामायनो रोंबाय हिसाबैहाय आङो रिल्स बानायो भिडिअ बानायो बयजोंबो मिलायनानै गोरोबनानै थानो होननानै आङो भिडिअ बानायो ससियेल मिडियायावहाय थेवबाबो आंहा सान्थि गैया आरोना दिनैसिम आङो दिनै खामानि मावालासिनो आङो बेजोंनो न'खर सलायो गथ' सानैनि जानाय लोंनायखौ आङो दिरुनो स्कुलाव थांनाय मानाय टिउसन फिस लन मोननै मोनथाम लानानै दोननाय दङ आङो गासिखौबो नायो दिनै गासिबो दायानो आंनाव थाजोबोबा आं माथो बुंनो आङो रावखौबो जेबो बुंला सोरजों साम' सोबलायबाय थायो सोरजों मा जालायबाय थायो जालायबाय थाथोंसै आं जेनबाय आं जेबो बुंला दिनै बियो गावनि नाम्बारखौबो फेसबुकआव होनानै लाबाय नंखायै बिनि थाखायनो ओंखायनो आं रावखौबो जेबो बुंला आरोना आङो सिरि थानोसै आंखौ आदा जेम्सआ मैया फंनैसो खोथा बुंदों आदा जेम्सआ मोजांखौनो बुंदों आं जेबो बुंनो थाङा रिल्स बानायनानै मोसानानै हौवाजों नांलाय खमलाय खालामनोसै बे मा संसार जागोन नोंनि गथ' सानैखौ दैदेनना फिसिगोन ना मैदोमा फिसिगोन आंनो सिरि थानोसै आंनो सुनि आंनो मालायजों लोगो जानानै आङो हौवाखौ रायो मायो हौवाया आंखौ बिराद अनो आदा जेम्स जेबो नङा मोजांखौनो बुंदों नोङो आं रावखौबो जेबो बुंला आंनि फिसायखौबो जेबो बुंला आं जेखौ मोनजायो आं जेखौ जायो आं बेखौनो गथ'फोरनो संख्रि बानलुजोंबाबो आङो जाहोलांसिगोन फेदेरलांसिगोन आङो दानसेयाव बेसेबां खाथा नांगौ फावथेन नांगौ बेखौनो जेबो मोनथिया बे गथ'फोरखौ जिखुनु जाया आं बांद्राय बुंबाय थाला बेफोरबायदि भिडिअफोरखौ आंनि WhatsApp मेसेन्जाराव हरनानै आंखौ खर' गरम दा खालामहरसै सोर नायनानै थायो सोर मा सानो सानलायबाय थादो आरोना आंनो दाहर आङो जेबो अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जोंहा खनजिथा नङा होमबा खनजिथाया मा बुंखो बे खनजिथायाल' संसार जादों नामाब्रा बे संसारावलाय खनजिथायाल' थाखा फैसानि प्रब्लेम खनजिथायाल' मोननै मोनथाम लन लानानै दाहार सुख'नांदों नामाब्रा बे संसारावलाय माथो हाजार खरर मानसियानो संसार जागासिनो नांलाय खमलायब्लाबो न'खराव एसे एनै दावराव दावसिब्लाबो बिसोरबो संसार जागासिनो नोंबो जादों आंबो जादों जों संसार जायाखै नामा जोंहा फाइनान्सियेल प्रब्लेम गैया नामा जोंहा लन गैया नामा जोंहाबो दङ खिन्थु जोङो ससियेल मिडियायावहाय न'खरनि माबा मोनसे प्रब्लेमखौहाय ससियेल मिडियायाव हगारनानै लायाखै बा खोन्थायाखै सोर हगारना लादों
हा आरो नों नैबे दायो भिडिअ बानायना भिडिअ हगारनाया बेयावबो नोंनि फिसाया सोरजोंबा भिडिअ कल रायलायदों सोरजोंबा भिडिअ कलाव साम' सोबलाय गरलायलायदों हा बैफोरबायदिखौ सोर फोसावदों बा माने फोसावदों होनाखै आङो सोर फोसावदों ससियेल मिडियायाव हा रावबोथ' फोसावाखैना नोंसो दायो हगारना लालायबाय नै हा होमबा दा बेखौ बेलेगा बुङोब्ला माबा मोनसे जायोब्ला बा बुंबाय बायोब्ला बिनि दाया सोरनो जानोसैलाय बै बुंग्रा मानसिया जानोसैलाय नामा हा जेमसा मैया मा होननायमोन नोंसोरो बैफोरखौ स्टप खालामदो दावराव दावसि दा खालामसै सिरि थादो हा न'खराव बयहाबो प्रब्लेम जायो बयहाबो संसार जादों बयबो संसार जादों उन्दै गेदेर गासिबो संसार जागासिनो बयबो गथ' गोरलै गोरलाम बयबो नोंसिनालाय मा सानैल' हा सोरबा सोरनाबा 10 जन 12 जन टीम फुटबल टीम मोनसे गाहाम दङ बैसोर संसार जायाखै नामा हा बैसोर न'खराव जेबो प्रब्लेम गैया नामा नोंस्राल' दङ प्रब्लेम हा नोंखौ भिडिअ बानायनाङा होननानै बुङाखैब्रा ससियेल मिडियायाव नोंसिनि माबा मोनसे प्रब्लेम इस्यु जानायखौ ससियेल मिडियायाव लाबोबाय थानाङासो होनदों नोंसोरखौ भिडिअ बानायनानै जानाङा होननानै रावबो बुङाखै भिडिअ बानाय रिल्स बानायनाङा होनाखै रिल्स बानाय खिन्थु नोंसोरसो खुगायाव बुंना लायो जे आङो मैदोमजों रिल्स बानाया हा मैदोमा बुङो नोंजोंहाय मोखाङाव नानेखा ब्रेव दङनो नोंजों रिल्स बानायनो समायानो मैदोमोन बायदिया दिनैनि दिनाव सोर बुंदों रावबोथ' बुङाखै नोंसोरसो बुंदों नोंसोरसो लोगो हमलायदों नोंसोरसो रिल्स बानायलायदों दिनैनि दिनाव पाब्लिकआलाय नोंसोरखौ बुंखागोन बेफोरखौ नोंसोर सैज' खालामनो हायाब्लालाय मा घन्टानो ससियेल मिडियायाव फैबावखो हा मुर्ख नामा नोंसोरो दासिमबो गथ' गोरलैफोर बायदि नङैनि माबा मोनसे जाबानो होनबाय थानो मुर्खफोर साला बेलेग बर' न'खरफ्रा बा बेलेगफोरा दिनैनि दिनाव गोबाङा बन फाननानै जागासिनो गोबाङा हाजिरा खामला मावनानै जागासिनो गोबाङा जुमाय संनानै सोरबाया अफ्रि फाननानै सोरबाया एमाव फाननानै न'खर खुंबोगासिनो गावनि बिसि फिसा गावनि फिसाला फिसाजोफोरखौ फोरोंबोगासिनो हा दिनै नोंल' बा नोंस्राल' न'खर खुंदों नामा हा न'खर संसार जादों नामा बे संसाराव हा दिनै नोंस्रानि न'खरावल' नोंस्राल' गोरिब नामा जोंबो गोरिब जोंबो परदेसाव दङ जोंबो खामला मावनानै जागासिनो जोङो खिन्थु जोंबो सासे ससियेल मिडियायावहाय ओंखारनाय मानसि ससियेल मिडियायाव जोंबो इउटुबावहाय जोंबो एसे एनै गरसे गरनै थाखा खामायो हा जोङो खिन्थु जोंनि न'खराव एसे एनै दावराव दावसि जानायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव लाबोआ हौवा हिनजाव नांलायनाय बा न'खरनि सोरजोंबा नांलायनाय बा एसे एनै दावराव दावसि जानायखौ रावबो ससियेल मिडियायावहाय बांसिन मानसिया सोर होयो खर'आव जुजाय खर'आव मेलेम गैयै मानसिफ्रा नैबे खर'आव जुजाय मानसिफ्रासो गावनि न'खरनि प्रब्लेमखौ ससियेल मिडियायाव खोन्थाना लायो बुरबकफोर हा जोङो जोंनि न'खराव माबा मोनसे प्रब्लेम जादों जों बेफोरखौ मालाब्ला ससियेल मिडियायाव खोन्थाफेरदों नामा नै आंहा बिदि न'खराव बेफोरबायदि जादों दावराव दावसि जादों बुलायलायदों नांलायदों खमलायदों होनलायनानै जोङो ससियेल मिडियायाव होयो नामा बेफोरखौ नोंसोरसो होना लादों हा हौवा हिनजाव नोंसिनि गेजेराव जालायबाय नोंनि हौवाया पस्ट होबाय नोंहा बेखौ मानो रिप्लाय होफिननांगौ नोङोथ' नोंनि हौवाखौ मोजां फन खालामनानै बुजायनानै सोमजायनानै बेफोरखौ बन्द'सो खालामनांगौ डिलेटसो खालामहोनांगौ हायोबा नोंनि फिसायखौ नोङो ट्रल खालामबाय बा नोंनि फिसायखौ नोङो बार पस्ट होदेरबाय थाबाय दा बेयावसो नोंसिनि न'खराव दावराव दावसि जादों बारा जालांदों सोरनि न'खराव जाया हा दैदेनमोना बेफोरावसो चान्स मोनदों नोंसोरखौ एदावनो नोंसोरखौ एल'नो नोंसोरखौ गासिबो बिगुर बिसिनांगौ मैदोम सैदोम हा मैदोमा नोंसिनि गेजेराव हाबबाय हनै बायदिसिना बुंबाय मोजां बुंबाय हनै दाना मा जाहैखो हा बिगुर बुसिजोबजानांगौ नोंसोरखौ ओरैनो माबाया होआखै जेमसा वार्निं होआखै नोंसोरखौ जेब्ला जावजागोन ना अब्लासो मिन्थिगोन नोंसोरो बुरबकफोर जे न'खरखौ गावसोरल' दादों संसारखौ गावसोरल' जादों हा लासिं सिं दिनैनि दिनाव मान सनमान नोंसोरो भिउ थांदों जानांगौ नोंसिनि चेनेलावहाय खिन्थु नोंसिनाव दिनैसिम आसुगुर गावगासिबो मान सनमान गैला होननानैसो दिनैनि दिनाव गोबां मानसिया बुङो गोबां मानसिया गाज्रि बुङो नोंसोरखौ दिनैनि दिनाव हा नोंसोरखौ ससियेल मिडियायाव फैनाङा रिल्स बानायनानै जानाङा भिडिअ बानायनानै जानाङा भिडिअ बानायनानै गथ'फोरखौ फोरोंनाङा स्कुलाव हगारहरनाङा टिउसन होनाङा हा बेफोरबायदि बुङाखै बानाय मोजां बानाय हौवा हिनजाव दावराव दावसि जानायखौ ससियेल मिडियायाव लाबोनाङा सोरजोंबा माबा माबि जालायनाय माबा माबि नांलायनाय बैफोरखौ लाबोनाङा होननासो बुंदों जेम्सआबो ब्रादाराबो आंबो बुङो बुरबक दिनैनि दिनाव नोङो बेफोरखौ लानानै
मोख्रा हासुदै गनायफोरबायदिनो हा जोंदों आंबो अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय आं